नियानि केसावहाय नै सप्तासेल'सो जादों आरो सासे लाइफ इमप्रिजनमेन्ट माबा मोनलायबाय पानिशमेन्ट मोनलायबाय स' बिदिनो मोनलांजोबना दिनै नियानि आन्दाराव आन्दार ट्रायेलाव 49 ब्रैजिगु एनडिएफबिनि सेंग्राफोर दङ गुवाहाटि जेलावनो थ' बिसोरनियाबो बेबादिनो बिसार जायै आरो सोरबाया फासि आरो सोरबाया बिदि लाइफ इमप्रिजनमेन्ट मोनबावगोन नामा बेबादिथ' जालांबाय थानो हाया थ' जोंहा गावनि सोरखार दङ स्टेटनि सोरखार दङ सेन्ट्रेल सोरखार दङ गासैबो रेसपन्सिबल गासैहाबो रेसपन्सिबिलिटि दङ गासैबो सुक्तियाव माबा खालामदों बेवहाय बे गभर्नमेन्टआ सिन्था खालामनांगोन खोथाफोरखौ आरो बिथांमोनखौ बख'नायनि बेबस्था डेफिनेटलि खालामनांगोन कर्टआवथ' थांखागोन जेलाव थायोब्ला थ्रु कर्टसो बेफोरो जानानै फैगोन खिन्थु बे समावनो माखासे गभर्नमेन्टनिफ्रायबो मावनो हायो जेरैहाय आं दहाय बुंदोंमोन जे आफ्टार एकर्ड हाथियार गथायनो थांबाय थानाय समाव डिआर नाब्ला बिथांखौ बै समनि आइबिनि स्पेसियेल डिरेक्टर तपन डेका दानि डिरेक्टर बिथाङानो स्पष्टयै बुंदों जे हाइकर्टआव एपिल खालामोब्ला बिनि गेजेरनिफ्राय जों सख'नायनि बेबस्था खालामो खारन आदाखौ जेब्ला हाथियार गथायनो थांनायनि एकर्ड जानायनि कंग्रेचुलेसन होदों अब्लाना आदाया बुंदों गभर्नमेन्टआ नागिरनाय मथे जोंनिफ्रायथ' गासैखौबो खालामनाय जाबाय स' दायो वाट एबाउट इउ नोंसोर दायो मा खालामनो सानदों जोंनि थाखाय अब्लाना बे क्लियारलि बुंदों जे इउ प्लिज गो टु हाइकर्टआव एपिल खालाम अब्लाना हाइकर्टनि गेजेरजों नोंसोरखौ दिहुननायनि बेबस्था खालामगोन स' हाइकर्टआव एपिल खालामनाय जाबाय खिन्थु बेयावहाय जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय रायज्लायनानै जोंहासो बर'आसो बारा कनसार्न थानांगोन दा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआथ' खिन्थायाब्ला हयथ' मिथिनाय नङा इसिबां गिदिर बेयावहाय मा हादोरावहाय बहा मा सोरनि केस सोलिदों माब्ला जाजमेन्ट जागोन माब्ला हियारिं जागोन बेखौथ' दिनै हयथ' सिएमआबो गोसोआव थानाय नङा बांद्राय कनसार्न मानसिया जाबाय जोंनि बेवहाय जोंनि बिटिसिनिफ्रायसो दैदेनगिरिफ्रा बेखौ गोसोआव लाखिनानै खारन बेफोरखौ आं क्लियारलि लिरहरबाय थायो माब्ला हियारिं दङ हियारिं डेटआ माबा कारनाव डिफार जायोब्लाबो आं बे नेक्स्ट डेटखौ हरो जाजमेन्ट जानोसै जाजमेन्ट डिक्लेयार एनाउन्स खालामनोसै अमुक तारिखआव आरो बियो डिफार जाफिनबाय जायाखिसै आरो खैदिननि उनाव जाबावगोन बेफोरखौबो आं खबर हरबाय थायो स' बे मथे लानायनि गेजेरजों मा फोरमायनो बे दिनै जोबोद रंजाथाव हाबाफारि एक्स एनडिएफबि फोरनि जिथु खौसे गौथुम बेयोहाय जि समनिफ्राय जागायजेनदों बे समनिफ्राय आं फोथायो गासैबो बर' हारिया रंजादों मोजां मोनदों गावस्रा थानाय माबा माबि जाहोनावहाय गुबुन जानानै थानाय बिसोर गासैबो खौसे जादों आरो जिहेतु एनडिएफबिनि मावनांगौआ एकर्डआवनो जोबनाय नङा गावसोरनि संबिजित मथे बेवहाय बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय बर' हारिनि गासैबो मानसिनो समान मोनजानाय मोनलोंनायनि जा साननाय सिमां नुनाय बर' हारिखौ गुबुनजों नायदावजानो लुबैनाय बर' हारिखौ गोजौ थाखोआव दैखांनायनि जा सिमांमोन बेफोरखौ डेम'क्रेटिकेलि दायो मावनायनि हाइ टाइम बेवहाय बेफोरखौ खौसे जानानैसो मावनो हागोन बेवहाय आं आसा खालामो बिथांमोना गासैबो मावलांनो हागोन अफकर्स बिथांमोननि सायावल' गासैबो बिबाना गैया आरो बिथांमोनाल' ज' जाब्लानो बर'आ गासिबखौबो मोनगोन बेबो नङा बेवहाय बिथांमोना ज' जादों इनिशियेट खालामदों रायजो राजाया आं फोथायो गोदोबो जेरैहाय बिथांमोनखौ खस्थ'नि दिनाव बिथांमोन संग्राम खालामनाय समावहाय एसेबां गाज्रि समावबो रायजो राजाया जाबायदि हेफाजाब होदोंमोन अनदोंमोन दाबो बिथांमोनखौ एखेयैनो फोथायो एखेयैनो अनगोन एखेयैनो हेफाजाब होनानै बर' हारिखौ जौगानायाव बयबो हेफाजाब होगोन होननानै आं मिजिं खालामो जिहेतु 34 इयार्स बिथांमोना संग्राम खालामनानै फैखाबाय आरो बिनि गेजेरावबो दायो संग्रामनि जि लामायावनो दं बायदि मोनो बिनि सायाव मा बुंगोन बायद'आ मानि थाखाय बेबायदि जानांगौ गोनां जाखो मोननायाथ' मोनजोबनो हाखाया थेवब्लाबो सेटिसफेक्टरि लेभेलाव माबा मोनसे मोननांगौखौबो दिनै जोङो मोननाय बादि नुवाखिसै दिनै बिथांमोना जिखिनि नागारसारनानैहाय जिखिनि आसा खालामदोंमोन बिथांमोनल' नङा दुलाराय रायजो राजायानो बे थार्ड एकर्डखौ एबा एनडिएफबिनि एकर्डनि गेजेरजों माबा मोनसे गेदेर मोननायनि गेदेरद्राय नङाब्लाबो बर' हारिखौ सन्थुस्र' होनो हानायनि माबा मोनसे मोनगोन साननाय बेखौबो जिहेतु मोननाय नुवाखिसै दिनै एकर्डनि उनावहाय 3 बोसोर बारलांबाय थ' बे बोसोरथामनि गेजेराव एकर्ड जाबाय जों सिगांनि खोथाखौ बुङा आफ्टार एकर्डसो जों बेखौ एपिल खालामनाय जाखादों नालाय
बेवहाय बेखौ खालामनो हायोमोन खिन्थु जायाखिसै। बे एकर्डनि गेजेरजों सुनितपुर आरो बिश्वनाथआ हाबनो गोनां बेवहाय बयबो रायजो राजाफ्रा फोथायनानै आरो आसा खालामनानै दं बिनि सायाव मा बुंगोन बेखौ? बेखौ ओरै बुंब्लाबो गोबाङा गोरोन्थि बुजिनो हागौ, गाज्रि मोननो हागौ, खिन्थु ओरैनो नायोब्ला 6 स्केड्युल जिखौ होबाय बे 6 स्केड्युल सासन बेबस्थाखौ जोङो दिनैसिम बहाबा सेटेलाइट आकारै गोजानाव थानाय गामिफोरनि सायाव सासन खालामहरनाय बे सेटेलाइट सिस्टेमनि जिथु माने पावार इउटिलाइज खालामनायखौ जोङो नुफेराखै। आरो बिटिसिनि बेलायाव जुदि बिदि माबा मोनसे आलादा खालामनो सानदोंबा बे आलादा खोथा, खिन्थु दिनै सेटेलाइट काउन्सिलफ्रावहाय बे जायो, कन्टिगुवास एरिया जेराव गैया। खिन्थु जोंनिया आरो मोनसेया जाबाय मा जे एकर्डआवनो बेयाव लिरनाय दंखाथारो जे कन्टिगुवास एरिया जानांगोन। थारमाने कन्टिगुवास एरियाब्लासो बेखौ सोरबाया बे बिटिसि एरिया गोदोनि जिथु गोजाम बिटिसि एरिया बे एरियानि जिङाव जुदि बर' 50% थानाय गामिया एसे बाहेरायाव थाफ्लांबायबा बियो हाबनो मोनगोन। आरो जुदि जिङावनो थानाय 50% बारा नन बर' थानाय गामिया जुदि सिङाव हाबलांदोंबा बिसोर ओंखारनो मोनगोन। खिन्थु कन्टिगुवास एरिया नङि एखे लेन्थारि गैयि बै गोजानाव थानाय गामिखौ 100% बर' थाब्लाबो बेखौ सोसननायनि बेबस्था दङना बेयाव लिरनाय गैया। बेयो कन्टिगुवास एरिया होननायानो बेखौ बुजायो। बेवहाय मा केपासिटियाव दिनै सिएमआ बेखौ बुंना होदों जोंबो माने कनफिउसो आरो माने बेयो जामारगोन ना जामारा। खारन अट'नमास काउन्सिलनि जिथु खुंथाय बेबस्था बेहा माने बिदि सेटेलाइट हिसाबै बहाबा थानाय गामिफोरखौ खुंहरनायनि बेबस्थाखौ जों दिनैसिम नुवाखै। नायलांनि मा जायो। गासैबो खोथाया रोखा जाबोनो हमबाय। दिनै जदिउ बे एकर्डआ गोजोन एकर्ड एबा पिस एकर्ड बेखौबो जोङो नुवाखसै। पिसखौ खुगाजों बुंनानै जोङो पिस फैबाय होननानै फोसावनायजोंनो पिस फैया। पिसआ फैमारनायखौ जों साफ्रोमबो बर' रायजो राजाया हमदांनो मोननांगोन गोसोआव। सानफ्रोमबोनि जिउआव जों बेखौ मोननो हानांगोन, नुनो हानांगोन जे थारैनो गमामायैनो बर' हारिनि गेजेराव गोजोननाया फैमारबाय। खिन्थु जों दिनै नुदों जे गासैबो बर' रायजो राजाया बे डिसेटिसफेक्सनखौ लासै लासै फोरमायनो हमबाय। आरो गोजोना जे दिनै जुर जबस्ति खुगाजों बुंनानैसो फोसावनाय बादि जानानै दङ बेखौबो दिनै गासैबो जिहेतु बेयाव मोनफ्रोमबो आफादनि दैदेनगिरिफोरानो बेयाव सागोन खालामदों। बिनि सायाव जुदि दानि जि गोजोननाय गैया होननानै फोरमायदों बिनि सायाव माबायदि खारनावहाय जेनेबा दायो गोजोननाय गैया होननानै बुंनांगौ गोनां जादों। एक्सुवेलि रायजो राजाफ्राथ' बे खोथाखौ मिथिया, एग्रिमेन्टनि खोथाखौ जों रावबो मिथिया। लिडारफ्रानो मिथिग्रा, लिडारफोरनि गेजेरावनो बे खोथाया ओंखारदों। बे बोरै जानो हागौ बायदि? ना लिडारब्लाबो जेरै बेयाव सागान होनाय गासैबो बे जेरावहाय सहि होदों बेफोरखौ स्टाडि खालामनो बयबो स्कप मोनाखै। बेथ' आरो अपेन सिक्रेट। दा दिनै बयबो मिन्थियो। आं सानो माने एकदम कमन रायजो राजाया मिन्थियाब्लाबो मेक्सिमामानो दिनै मिन्थियो जे बे एकर्डआ माबायदि जानानै थांबाय। सोरबाया कम्पेल आउट अफ कम्पालसन सिगनेचार होदों, सोरबाया गोथां गोब्राम फैब्रबबाय नुवाखसै थालांसै बेनिखाय होनांथारगौ बेवहाय होदों। स' मोनसे पिस एकर्डनि थाखाय जिखिनि प्रिपेरेसन जानांगौ, जिखिनि गावनि गेजेराव दिनै बर'नि 6था संगठना सागान होदों, 6था संगठना गले गले जनानैहाय बेखौ प्रिपेरेसन खालामनानै बर'नि थाखाय माबे हामगोन हामा, बेसेबां मा लाबोब्ला माबेखिनिया जोंनि हारिनि थाखाय हामगोन बेखिनिखौबो माने ज'है डिसकास खालामनाय जायाखै। बेखौ गासैबो मिन्थियोना मिन्थिया आं मिन्थिया। जेरै इउबिपिअ, एबसु बा एनडिएफबिनि मोनब्रै ग्रुपआ बिफर एकर्ड ज' जिरायनानैहाय नैबे जानो थांगासिनो। स' बेखिनिया जोंनि थाखाय थिग दंना गैया, जों बेखौ नाजावगोन ना नाजा बेबादि रोखोमनि सावरायनाय जायाखै। बियो एकदम सियर। बेवहाय गोजोननाय गैया बेफोरावनो फैयो। आरो सोरबाया लिड